दिनै आर्टिकेल 15 जोंजों भायलेट जादों। आसामाव माखासे आफाद दङ आल्फा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आल्फानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो। 70 बोसोरनि उनावबो गावनि हादोरनि आयेनखौनो जों बायनो गोनां जादों। दिनै बर'फोरनाव ओरैबायदि सेन्टिमेन्ट दं इन्डियाखौ लानानै जे एनडिएफबियानो जा बिएलटिआनो जा एबसुआनो जा बर'नि बेसेबां लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर चाइनाजों जुद्ध जायोब्ला 1 लाख थांनो थाखाय जों राजि दङ। पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला इन्डियाखौ रैखा खालामनो थाखाय 1 लाख जन बर' सेंग्रा सिख्लाया थांनो थाखाय जोङो रैखा दङ। जोङो जाति प्रेमि बिरादनो इन्डियाखौ जों बिराद मोजां मोनो। ओंखायनो जोङो भारत उदांस्रि जाखांनायनि उनाव 70 बोसोरनि उनावबो गावनि हादोरनि आयेनखौनो जों बायनो गोनां जादों। महात्मा गान्धी जायखौ जोङो भारतनि फादार अफ द नेशन बुङो दिनै महात्मा गान्धी गैला। महात्मा गान्धी गैयिनि उनाव भारतनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोबोद दुखियाफोरनि थाखाय नङा अकल माहाजोनफोरनि थाखायल' पावारफुलफोरनि थाखायल' भारतनि प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार बिथांमोना जों बादि गोरिब गुन्द्राफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों न्यायखौनो मोनाखै जास्टिसखौनो मोनाखै। आल्फा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आल्फानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो। आल्फानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सन्मान आरो सन्मान मर्यादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ। दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय बिथांमोनाबो बे समान मर्यादा मोनगोन ना मोनाखै। दिनै एनडिएफबि जे दाथ' सुक्ति जालांखांबाय बिनिनो गायसनगिरि आफादगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सार बिथांखौ जोंनि सानैसो लोगो बिथांमोनहा बैसागुनि थाखाय मान लाहैनाय हाबाफारि दंमोन। आंखौबो लेंदोंमोन। दा आं बिदिनो खाबु मोननायखाय आंबो मानाव गेदेर रन्जन दैमारि एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिथाङा एनडिएफबिनिल' दैदेनगिरि नङा हारिनिनो दैदेनगिरि जाथिनिनो दैदेनगिरि बिथांखौ लोगो मोननानै मोजां नांदों आरो माखासे बाथ्राफोरजों सावरायलायदों। दा आं बुंनांगौआ बेनोल' जे दिनै आसाम सरकारखौ बुंनो नांगोन जे बिटिआर सुक्ति जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनि नाजानायाव आरो एनडिएफबि इउबिपिअनि नाजानायाव बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्ति जाखांनानैबो दिनैसिमबो जे माखासे आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा दिनैबो जोबथेसालियाव दङ। दा बिथांमोनहा गाबोन बैसागु खुंगोन। दा बैसागु समाव आं दुखु नांनाय बाथ्राखौ बुंनो लुबैयाखैमोन नाथाय माखासे खोथाखौ जोङो बुंथारनो नांगोन आरो खोनासंथारनो नांगोन। खोथा फैयोब्ला आयेननि खोथाखौनो जों दिनै सावरायगोन। फान्डामेन्टेल राइट जायखौ जोङो मौलिक अधिकार होनो फान्डामेन्टेल राइट इन्डियानि कनस्टिटिउसना आर्टिकेल 14 बुंदों जे भारत सरकार आसाम सरकारा आसामाव 3 कौटि मानसि दङ। भारत सारा भारताव 140 कौटि मानसि दङ। बे 140 कौटिखौ मोजां नोजोरजों नायनो नांगोन। आसामनि 3 कौटि 40 लाखखौ इकुवेल बिफर ल' होनदों जे आयेननि गेजेरजों सब समान। दा बर'फोरजों आसाम सरकारा समान नोजोरजों नायगोन ना नायाखै बाव प्रश्न फैदों। मानो फैदों आं बुंनो आर्टिकेल 15 इन्डियानि कनस्टिटिउसन आर्टिकेल 15 बुंदों नो डिसक्रिमिनेशन एगेन्स्ट कास्ट रिलिजन कमिउनिटि होनदों जे गुबुन गुबुन धोरोम गुबुन गुबुन जाथिनि एगेन्स्टआव रावखौबो जाथि नोजोरजों नायनो मोना होनदों। दिनै आर्टिकेल 15 जोंजों भायलेट जादों। मानो भायलेट जादों जे दिनै रन्जन दैमारि सारमोनहा आर्म्स लानानै संग्राम खालामदों। बिथांनाथ' एकर्डआनो जाखांबावबाय नाथाय आसामाव माखासे आफाद दङ आल्फा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आल्फानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो। आल्फानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सन्मान आरो सन्मान मर्यादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ। दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय बिथांमोनाबो बे समान मर्यादा मोनगोन ना मोनाखै। जोंजों आर्टिकेल 21 प्रटेक्शन अफ लाइफ जोंनि जिउआ
बड'लेण्ड मुभमेन्टआव एबसुनि दैदेननाय बिएलटिनि संग्राम खालामनाय आरो एनडिएफबिनि गासै 10,000निबो बारा मुंख्लं जाबाय बेखौ गुबुन देशनि मानसिफ्रा फैनानै गावथाराखै बेखौ भारतनि सिकिउरिटि आसामनि पुलिसानो गावथारदों दा ओंखायनो जोंजोंबो अयनाय जादों दा ओंखायनो बे सोंथि आसामनि मेन स्ट्रिमा असमियाफोरा जुदि जोंखौ बिदा फंबाय सानोब्ला एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारा सहि होबाय बिटिआर एकर्डखौ एक्सेप्ट खालामबाय बिथांमोना आसामावनो बिटिआर एकर्डखौ एक्सेप्ट खालामबाय बिथांमोना असमियाफोरजों बर'फोरजों गोरोबबाय अब्ला दिनै बिथांमोनखौ एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांमोनखौ आसामनि दैदेनगिरि बिथांमोना गावनि फंबाय नोजोरजों नायगोना नायाखै दासान्दि रन्जन दैमारि सारा मा दं एसे बुंनो हागोन नामा बेनि सायाव नोंथाङा जे लोगो हमना फैबाय बिथाङा बोरै दङ बिथाङा सासे